हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव नै दा मोनाबिलिनि माने मोनाबाय आरो गाइस लोगोफोर नै दा नै माबा मामोनलाय बयलार बेदर एवनो नागिरदों हिनजावजों हौवाजों जि आरो गाइस लोगोफोर नै दा एवनो नागिरदों होदो लागाव सामब्राम गुफुर ओमफ्राय दुन्दिया दुन्दिया होलै पियाससो ओमफ्राय बानलु होजोब्बाय आरो दा नै होसनसिगोन लगाव आख्रामोन नै गाइस लोगोफोर नै मोनां जाबाय नै निरसिं होलायबावबायसो मोनथारसिगोन आरो 5 मिनिटसो बाव आरो जाबाय खोबदो लगाव गाइस लोगोफोर नै मोनबाय लास्ट एरनाय आरो बेनो खांसिगोन खांदो बे बिदै जेब जेबा राननायावनो जोबलांलै बेदराबो गोगोम गिदिरखा ओइ आं मासिम थांगासिनो दं बाटासिम गोजा क्वार्टार मोनसे बायना लाबालाय बेयाव लोगो हमगोन आं लगाव आख्रामोन रानजेनबाय गाबुआ गामना थांखादों दङ बार' जोंना जिग्रोब जाखागोन दे लाजोबदो नै आं बेखौ लाबोदो गाइस लोगोफोर जाखावदोलै आख्रामोन लगाव फेक्स लाबायना फेक बेसे होनदोंमोनलाय बाराबाथाय अख्रा खालामबाथाय जाबाय दे जाबोरनायावनो बगाबाय जिबायदि लाङो नामा इयाव बेयावसो लाङो नामा होनदां दाबसेयाव खामानि मावनाया दाबसेयाव बानो फैयो संख्रिया बिराद बुरजा जाखादों गोरोबनो बारा बेला जाखाया नोंनो ओंखायनो दरसे खम दोनबाय ओइ आदै खम नङालै नै दासो जागोन